आं दिनै जोबोद गोजोननाय मोनदों दिनै जेरैबायदि खस्थ' खालामदोंमोन बिदिनो मोननो हादों आं गल्ड मेडेल मोनदों जोंनि गरेस्वर काराटे एकाडेमिनिफ्राय जोंनि टीम 12 जन थांदोंमोन ओडिशायाव माला जादोंमोन खेलाया खेलाया जों थांदोंमोन 18 तारिखै किन्तु बेयाव खेलाया 21 तारिख आरो 22 तारिखै जादों आंना 21 तारिखै सिनियर केटेगरि 60 केजि ओमफ्राय जों सारा जोंखौ जेरैबायदि फोरोंदों बिदिनो जोंबो सोलोंना लादों आरो आसा खालामो आङो इयुनावबो बिदिनो मोननो हागोन आरो आङो गावबो नाजागोन गिबियाव बबेनिफ्राय जे गेलेजेननायमोन आङो बिदिनो माने गोसोआव फिसानिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो सानगासिनोमोन आंबो माबा मोनसे खेला गेलेगोन होननानै नाथाय हायाखैमोन जोंनि गरेस्वरावबो बिदि माने खेला गेलेनाय गैथ'वामोन ओमफ्राय जोंहानिनो दादा आरो ओमफ्राय बे बुंदों माने सानसे आं बुंदोंमोन बिनि सिगाङाव आं खेला गेलेनो गोसोमोन होननानै ओमफ्राय बिसानि फंबाय आरो जोंहानि दादा जायो ओमफ्राय बे माने फोरोङो गरेस्वरावनो दोङो ओमफ्राय आं फन हरबाय दादाखौ ओमफ्राय फन हरनानै बे गावनो ओमफ्राय बुंबाय फैनोबा फैनो हागोन होननानै ओमफ्राय आं बिदिनो थांनायसै आरो थांनानै आं दिनै बोसोरसे जाबाय बिदिनो प्रेक्टिस खालामनाय बोसोरसेयावनो जे नेशनेल गेमाव जे बाहागो लानो हाबाय औ सार हादों उन समाव मा जानो सानो बे खेलाखौ लानानै आं उनाव इन्टारनेशनेल गेम गेलेनानै बेयावबो गल्ड मेडेल माने लाखिनो थाखाय नाजागोन आरो उनाव बबे खेलाया खोनानाय बायदिबा सारा बुंनाय बायदिबा जोंना आरो माबायाव दुबाइ इन्टारनेशनेलाव जागोन आरो जोंनि इन्डियानिनो जम्मु काश्मीराव जागोन होनना बुंदों नैबे समाव जे नों नांगौ बे बिथिङाव माबोरै थांदों नोंथां सार बिनि थाखायथ' जोबोद खस्थ' जादों जोंना आइ आफायाबो बे समाव फैसा गैथ'वामोन सोरनिबाफ्राय धार लानानै आंनो हरदों जोबोद खस्थ'यै थांदों दिनैनि दिनाव जे बिटिआर जे नों सासे गेलेनायनि बिटिआर सरकारा जाहाथे जोंनि जितु गामि गथ' फिसा किसुमान दोङो ना बिसोर माने फैसानि थाखायनो थांनो हाया एसे जुदि सहाय खालामो होमबानिया जोंबो गोजौ दावगालांनो हागोन नमस्कार মোৰ নাম অনजन বড়ো মই गरेस्वर काराटे एकाडेमी इन्स्ट्राक्टर रिसेंटली হৈ যোৱা অল ইণ্ডিয়া Wadokai काराटे चेम्पियनशिप 2022 21st and 22nd মে আমি আসাম হৈ ৰিপ্ৰেজেন্ট কৰিছিলোঁ তো তাত মোৰ গোটেইকেইজন ষ্টুডেণ্ট প্লাছ ময়ো তাত পাৰ্টিচিপেট কৰিছিলোঁ তো সবে গোল্ড মেডেল সিলভাৰ এণ্ড ব্ৰঞ্জ সকলোৱে পাব সক্ষম হৈছে স্যাৰ বহুত ভাল লাগিছে স্যাৰ It's our second time national championship I participate korisu our second time more than 20 plus medals ami anisu सरकार আমি just request কৰিম যে next game যেন আমাক অলপ হলেও সহায় কৰে যেন আমি কিছুমান লৰা ছোৱালী ফাইনান্সিয়াল বহুত প্ৰবলেম হয় সো মই তাৰ কাৰণে বহুত ৰিকুৱেষ্ট কৰো আমাৰ এমএলএ স্যাৰ ভৱেশ কলিতা প্লাস আমাৰ সিএম স্যাৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা স্যাৰ তেখেতলোকক মই অলপ হেল্প কৰিবৰ কাৰণে ৰিকুৱেষ্ট কৰোঁ নেক্সট আমাৰ হ'ব লগা ইণ্টাৰনেশ্যনেল আছে ডুবাইত আছে এণ্ড দেন আমাৰ নেক্সট 2023 আমাৰ জম্মু এণ্ড কাশ্মীৰত আছে স্যাৰ আমাৰ প্ৰিপাৰেশ্যনটো বহুত ভাল বৰ্তমান তো আমি যিমান পাৰোঁ ৰেগুলাৰ আমি more than 2 hours প্ৰেক্টিছ কৰোঁ তাৰ পিছত আমি নেক্সট যেটো টুৰ্নামেন্ট হ'ব বা ইন্টাৰনেশ্যনেল তাত আমি গোল্ড আনিবৰ কাৰণে ফুল ট্ৰাই কৰিম सनानि मेडेल मोननो हादों आं जोबोद खुसि जादों जेहेतु आंनि थामथि फिसाजो उषारानि बसुमतारिया दिनै उड़िष्याव थांनानैहाय इन्डियाननि जितु माने गोल्ड मेडेलखौ मोनबाय लाना फैदों ओंखायनो आं सानदों हयतो दिनै जोंनि बे गबसार ओनसोलनि हयतो इयुननि आरो माने
जोंनि फरायसा फरायसुलि सेंग्रा सिख्लाफोरा हयथ' आंनि फिसाजोखौ बेबायदि मेडेलखौ मोननाय नुनानै आरो दावगालांनो हागोन आं बेखौ आसा फारिदों आरो आं खिन्थु मोनसे सानदोंमोन आं बिफा हिसाबै जे इसेबां दावगानानै जे गल्ड मेडेलखौ मोनगोन होननानै आं सानाखैमोन जे आं सानो हयथ' बिमा बिफाया बिफा जानानै हयथ' माहाय सहाय खालामनानै होनो हायोब्ला आरो जाय गेलेग्रा गथ'आ जुदि आग्रह थायोब्ला गोसोआ जुदि जुजियोब्ला हयथ' आं दिनैनि बेलायाव बुंनो नागिरदों हयथ' हायोखौबा हायो होननानै आङो सानदों आरो ओंखायनो आं आरोबाव आसा खालामदों आफा इसोर बोराइ बाथौआ जोंनि बेबायदि बर' फिसा आरोबाव देरहासारथों आरो जौगाथों आरो बेबायदि ओंखारथों हयथ' जों बर' हारि हिसाबै हयथ' जोंहा बेबायदि नेसनेल हयथ' इन्डिया जिथु वार्ल्डआव जाहाथे सिनायथि जागोन होननानै आं बेखौ आसा फारिदों